गफुर हालामनि सिङाव थानाय प्रभारानि फिल्म प्रडाक्शननि दैदेननायाव फाइल मुंनि आबुं बर' सावथुन फैबाय दं। बे सावथुनाव फावखुंग्रि महरै बाहागो लादों जेनिफार दैमारी आरो फावखुंगुर महरै बाहागो लायो बरुण बसुमतारी। बे सावथुनावनो डाइरेक्टर महरै बयजोंबो मिथिजानाय प्रवीण बसुमतारी आरो प्रडिउसार महरै सन्जय नार्जारी एबा एस जकिं। बे फाइल मुंनि बर' सावथुनखौ लिरदों निजिरा बसुमतारी आरो बे सावथुनखौ थाबैनो फोसावनाय जागोन होनना बुंदों। स्क्रिप्ट होदों मोजां मोननायखायनो आं सफैबाय दायो जेसां हायो आं ट्राइ खालामदों बेस्ट होनो सिगाङावहा जानो हागौ आंखौ एसेबां बिदि खालामनाय नुवाखै बाट एबार जेसां हायो ट्राइ खालामदों मालिकनि स्क्रिप्टआ जोबोद मोजां बेनिखायनो आं सफैबाय आरो जेसांखिनि मानसि लोगो मोनबाय बिराद गोजोननाय नांबाय आरो मोजां मोनबाय। रायजो राजाखौ मा खावलायहरनो सानो मा आं बेखौनो होननो सानो जे स्क्रिप्टआ जोबोद मोजां ट्राइ खालामदों बयबो साफा मानसिफोरा जेसांखिनि दङ बेस्ट होनो बेखौनो खावलायो जे बयबो फैगोन नायगोन अनसायगोन होननानै। गिबियावनो रादाब बुथुमगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। नोंगौ दायो प्रभारानि प्रडाक्शननि बेनाराव थानानै आंनि मोनसे स्क्रिप्ट होनाय बेफोर दा शुटिं सोलिगासिनो दं। शुटिंआ जायै जोबनायनि लामायाव फैबाय आरो बेहाय मैखोमै मोजाङै डिरेक्सन होबाय थादों डिरेक्टर हिसाबै आरो एस जकिं नार्जारी बिथाङा फाइनान्सार आरो प्रडिउसारबो दा जोंनो साक्सेस खालामनो हानाय बायदिखौनो नुहुरदों आरो जों जोबनायावनो फैबाय आरो मोजां जाफुंबाय। बेयावहाय हिर'इन महरै सोरखौ हांख्रायनानै लाबोदों आरो लोगोसे बेयाव हिर' महरै सोरखौ हांख्रायनानै लाबोदों? हिर'इन हिसाबैथ' नोंथांमोना आंनि सेरावनो थानायखौ आं नुनो मोन्दों निस्सय बिथाङा जेनि बसुमतारी आरो एक्टर हिसाबै लकेलनिनो बरुण बसुमतारी। रायजोफोरखौ मा खावलायहरनो सानो? रायजोफोरखौथ' बेखौनो सानो आरो जों बयबो जिउआवथ' हारिमुखौ बयबो मोजां मोनो। हारिमु सिबियारि होननानै बुंनो थाङोब्ला रावबो हारिमुखौ मोजां मोनै थाफेरा बेखायनो हारिमु मोजां मोनग्रा आरो बर'नि मोजां सिन्था खालामग्रा आरो मोनसे ससियेल मेसेज बे हिसाबै आं बयखौबो खावलायो बे सिनेमायाव आंनि नोजोरथियाव निस्सय गोबां जोंनि समाजनि रायजो जानाय आरो आदब खायदा बर' आइजोफोरनि मावनांगौ हाबा बिमा बिफानि मावनांगौ हाबा आरो गथ' गथायफोरनि सायाव माबायदि पारबारिस एबा मोजाङै खांनांगौ बानांगौ बोसोन होनांगौ नैबे सावस्रिखौ बोरै मोजां खालामो बेफोरनि मोजां गियान दंबायदि मोन्दों। दा बेफोरखौ जोङो बर' हारि हिसाबै आरो बेखौबो मोनसे मेसेज आरो रंजानाय बाजानाय हारिमुजों लोगोसे बे मोनसे रायजो जानायनि मेसेज होननानै आं बयखौबो खावलायदों जे बे फिल्मखौ बयबो एक्सेप्ट खालामो नायो आरो जोंनो कमेन्ट हरलायो बयबो आरो जोंखौ आशीर्बाद एबा जोंखौ बोर सारस्रियो आं बेखौ बयबो रायजो राजानाव खावलायहरो। रायजोफ्रा जोंनि सिगाङाव फोरमायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों जे फिल्मखौ जोबोद मोजां जागोनखौ बुंगासिनो दं दा जोंनि सिगाङाव दा बेनि सायाव मा कमेन्ट होनो सानो? दा बेखौथ' आं स्क्रिप्टखौ बोरै लिरदों आं गाव एसेबो आन्दाज मोना रायजोफ्रासो मिथिगौ अब्लाबो आं नैबेखौ बुंनो हायो आरो आंबो बेनो फार्स्ट आरो आङो फिल्मनि मुलुगाव हाबफेराखैमोन खोब मोजांबो मोन्दों रायजोफोरनि मददबो मोन्दों आरो जेराव शुटिं खालामदों जोंनि नैबे फिसाजो जेनिबारा गोबां गोथाङैनो गाबो आरो स्क्रिप्टआव गोबां गाबनाय दङ ओमफ्राय बे गाबनायखौ नुनानै जेराव शुटिं जायो बयबो गाबफायो आरो बेखौ मोननानै आं निस्सय रायजोफ्रा मोजां मोनदोंदां बिथांमोननि गोरबोआवबो हाबहैदोंदां बेखौ आं मोनसे आन्दाज खालामनो हादों आरो ओंखायनो बेबायदिनो सोलिगासिनो दङ। आरो नेक्स्टफ्राव माबाफोर शुटिं खालामनो थाखाय माबाफोर गोदान फिल्मनि थाखाय प्रजेक्ट लादों नामा? ओरैनो आं बुंनो थाङोबा सासे मानसिया मोनसेल' खोथा सिन्था खालामा मोनसे खालामखांनायनि उनाव बेयो माने इन्टारेस्ट नांनाय जायो। दा आं इन्टारेस्ट बिराद मोन्दों बयनिबो सापर्ट आरो बयबो मोजां होननायखाय आरो मोनसे नङा आङो मोननैखौनो एसे स्क्रिप्ट दाननायनि खोथा सिन्था खालामदों। मोनसेया लाभ उइथिनाइन बेखौ आङो दावहाखौ बेस खालामनानै बे रमान्टिक मोनसे होजाबनानै बेखौ खालामनो सिन्था खालामदों बा लिरबायानो आरो मोनसेया आरो सिन्था खालामबावदों दाउस्रिनि बाहायाव दाउखानि बिदै बेखौबो एसे सिन्था खालामनाय जाबावबाय बिदिनो लिरनो सिन्था खालामदों मा जायो। दा जिथुनाखि दा शुटिं सोलिगासिनो दङ
दा बे सावथुननि मुंखौ बयनिबो रायजो राजाफोरनो फोरमायहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। पायेल जोंनि फेमिलिनि मुङा आं बेखौनो मिथिहरनाय जाबाय। सावथुनखौथ' बिश्वकर्मानि गेजेरावनो जोङो ओंखारनायनि खोथा सिन्था खालामनाय नुदों जोंनि बे प्रडिउसार आरो डिरेक्टर बिथांमोनखौ। दा बेनिखायनो एडिटिंआबो सोलिगासिनो दङ, फ्राय जाबायानो होनजायो आरो दा बहुद हाखु दाखुयैबाबो थाब दिहुननो थाखाय मावनाय जादों।